हामबाय सिनि ससियेल मिडियायावनो सिनि सिनि मांखलिनो कभारेज खालामनो बागै कके दिनै जों बादमांखा प्रेस मिट खालामनो बागै जे सिनि 26 तारिख सिनि टिप्रामाव थानि जनसभा अंना तंमनि सुतरमरा बिसिओ आबो जों पस्टपन मा खायराखा तामनि हमाले सिनि दिल्ली बर' अभियाननि सामुं पेसिनि अनन्य पार्टीनि सामुं तंमनि बागै जों आ डेट जों जनसभा खायलिया जों कयदिन बिसिङावनो जों सुतरमरा बिसिङावनो जों जनसभा खायजेननाय आबोनि बागै जों जत सिनि 10टा बिसिनि लोकरंनो साख्लायो सिनि सुतरमरा बिसिओ 26 तारिख जे जनसभा तंमनि आबोदत कैंसिल खाय ग्राखा सिनि बसकांनि दिल्ली बर' अभियाननि सामुं तंमनि बागै ओंखे दिनै जों अ जायगायाव प्रेस मिट खायदिनि सिनो फाइमानदा फायगा सिनि वाइटिएफ डिस्ट्रिक्टनि प्रेसिडेन्ट बरमगोनां चन्दन बै मानजाखा सिनि वाइटिएफनि प्रेसिडेन्ट सिनि भाइस प्रेसिडेन्ट बरमगोनां जितेन बै मानजाखा सिनि ब्लकनि वाइटिएफनि सेक्रेटारि बरमगोनां पिन्टु पेसिनि सिखला बदल वाइटिएफ जों जत दङ बिसि चेयारमेन दङ सुतरमरा बिसिनि आबोन बागैनो जों दिनै बादफ्राय जों प्रेसमेन्ट मा खायगा हांगा ताबो सिनबो सांगो कगनारनाय जोंनि वाइटिएफनि प्रेसिडेन्ट डिस्ट्रिक्टनि बरमगोनां चन्दन हामबाय जों ससियेल मिडिया दंनो तारमाने जों थानायाव कायसा प्रेस मिटनि बिसिंखै साख्लायजोब दंमानि जोंनि जयलाम ब्लकनि आन्दाराव सुतरमरा बिसिआव कायसा जनसभा खायनानै टिप्रामाव थाबाय कलकजाक अ जनसभानो सिनि विभिन्न कारण दिल्ली अभियान ते विभिन्न पार्टीनि सामुं दंमा बागै जों मनो दिनै पस्टपन मा साख्लायखा जदि बुसकांनि सालो सिनि जनसभा खायना हांगा जों अ मीडिया बिसिंथिं जों प्रेस मिट खालायनाय साख्लायजाकनाय आरो दिनर फाइमानदाखा सिनि जयलाम ब्लकनि प्रेसिडेन्ट सिनि बरमगोनां राजपुजित तै मानजाखा सिनि वाइटिएफ डिस्ट्रिक्टनि भाइस प्रेसिडेन्ट ताकब जितेन तै मानजाखा सिनि वाइटिएफनि सेक्रेटारि ब्लकनि तै मानजाखा बिसि चेयारमेन सिनि बरमगोनां समरजित ते आबोनो तेवसानि सापिरो सिनि ससियेल मिडिया बिसिंथै अ जनसभा आबोथ' पस्टपन